लामायाव आङो सासे लोगोखौ नेबाय दंमोन बेलेगाव थांनो ओंखारदोंमोन ओमफ्राय बे समाव नै खान्थाल बिफांखौ साफायबाय आङो दानि खान्थाला मालाबानो गिदिर गिदिर जानानै दं सोरबा जानो लुगैदोंबा फैनो हागोन नै लामानि खान्थाला नै गोजौ गोजौथाराव लोगोआ दाबो फैयाखै बिराद गोबाव नेबाय आङो जा गोबाव नेखादों थाब मोनफैयाखै बियो बेयावनो जोंहानि बारिनि बायदिसिना फिथाइ सामथाइ साफायदों नैथिंजायबो थायदों नै खान्थाला बुरजाथार सोरबा जानोबा फैनो हागोन जोंहानाव